এইটো ৰাস্তাটো এই দাদিয়ে জানো হলে ওচৰত ওই কথা নাই আমাকে বুনাগো এইখিনি কথা বুনারে খামতাম ফাই उनाव जोंनि अनजालिपारा गामिनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे लेङाइ आफादगिरि लोगोसेनो लेङाइ नेहाथारि लोगोसे धोरोम आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसेयैनो हारिमु आफादनि गाहाय आफादगिरि दंखायो जोंहा दिनै बोसोरनि नैथि फोरबो एबा आमथिसुवा फोरबो दा बे फोरबोनि सेथि हाबाफारि जोंनिनो अनजालिपारा गामिनि सेंग्रा हान्जा एबा जुबक संघनि गाहाय आफादगिरि बिथां बिपुल बसुमतारी बिथांखौनो दिनैनि बे गोथैसि बावनायनि आलारि बाथिखौ सावनो थाखाय जों खावलायबाय दा बिथाङा सावफैनांगौ दा बे सावनायावनो आङो गोथैसि गोदान गोजाम जोंनि गेजेराव जोंनि बे धोरोमखौ गोदोनिफ्रायनो दैदेनबोनाय एबा फालिबोनाय लोगोसे धोरोमखौ फेहेरनो जायफोर बिथांमोनहा गोदोनिफ्रायनो नारा नाथा नाजाबोनानै दिनैनि बे समसिम रुंसारि जाबोबाय बै बिथांमोननि जिउखौ सोरगोआव जाहाथे
ओं ह्रीं क्लीं फर से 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 खोनासं आफा खोनासं लामा दथानि मुगासं बावदों होननानै दासान नोंलाय आफा दाबो जोंलाय नोंखौ बावाखै दाउखायालाय खुराखै दाउब'आ नोंलाय सोरगोनिफ्राय अनसायखै आलाङाव दङब्ला आलांनिफ्राय फैनानै जोंनि बावनायखौ आजाव दहाय आफा अबंगसं नोंनि फिसाफ्रा जोंलाय बावदोंसो दिनै दाइनैसो बिबार बिलाइ फिथाइ अनसाय फैदो दे आफा जोंखौ नोंलाय आय'